नुबायना जुरि अखा नांगौ नांगौ होनबाय थानाया फाइनालि अखाया हाना होमारबाय दा। औथ' आरो हाय सोरां दे मोजाङानो जाबाय। बेनोथ' दासो मोजां जाबायलै एसे माबा सानसे हायो आरो गोबाव थानोसैलाय सानसेफोरल' हानोसै सानब्रै सानबासो हाबाय थाबा कन्टिनिउ बेसे मोजां जागौमोनलै। औथ' आरो हाय ना सोरां। औ ओमफ्राय दिनै दाउ लकेल संदोलै जुरि दाउ जायैयाबो गोबावानो जाबाय ने आलासि फैबाल'सो जानायमोन दा न'नाबो जाजाथाव गैया हाथायनिफ्राय थांनानै लाना फैसै आं। जायो जानायालाय गैला माब्रै माबासोल'सै आलासि फैबा आरो नांलायगोन ना जोंहा जोंहा आलासियानो जोबखाया ओरैनो। बेनोथ' आबा मेरा नै दासो फन हरनो रोंदों। हेलौ बहा दं एसे मोजां सोंहर हा माथो साननैसो जालायनोसै दाबो फैया ओमफ्राय गथ'आ सानथामानो जानोसै। रलाय जुरि रायलायग्रोनोथ' हो बहा दं बहा गैया सोंहरनि आङो। औ हेलौ आबा हा बहाथो दं नोंलाय सानथाम मानि जालायलायनोसै सानब्रैयानो जानोसै दाबो न'आव सफैया जे। हा सोरबा बिहामजोखौसो लानानै शिलंआवसो बेरायनो थांबाय नामाब्रा आबा माथो दाबो न'आवनो सफै रोंला मोखांखौनो दिन्थिफैनो रोंला। है सोरां हा मा सोंनाय जाखो बेलाय मोजां सोंहर माबा बिदि बेरायहैयो नामा बियो। औ रनाय नोंसालाय जेबोखौनो रायलायाखै माथो नै। हेलौ आबा मा सिरि। हेलौ औ हेलौ हा माथोआलाय गगा मोनदों ना मादों गथ'। नोंसाला नामा बियो मेहेर नामा होननाया। औ आंनि फिसाला जायो मेहेरा हा ओमफ्राय नोंलाय सोरथो। बेथ' आंनि फिसालानि फनसो ओमफ्राय नोंलाय सोरथो आंनि फिसालानि फनखौ लाखो। नोंथांनि फिसालाया जों गामियावसो दङ आरो दामजानोसो बावला बियो दामजानाय बायदि खामानि मावबाय जेला। मा बुंदों मा बुंनाय जाखो बेलाय आरो आंनि फिसालाखौ नोंसोर मानो बेफोरबायदि दोनदों नोंसा गामियावलाय। ओइ हा माथो जाखो सोरां। रलाय जुरि नोंसानि फिसालाया जोंहा फिसाजोखौ जबरदस्ति खालामनो नागिरदोंमोन बेखायनो दा बेखौ जोङो लाखिनानै दङ आरो जों बिदि ओरैनोथ' हगार हरनाय नङा दाबो बेखौ नंगौ नङा नोंथांमोननाव खेबसे सोंहरनाय जाबाय बिमा बिफा दंमारोना गैमारा फेमिलि दंमारोना गैमारा। आंनि फिसालायाथ' बेफोरबायदि गाज्रि नङा आरो बेफोरबायदि खामानिखौ मावनायबो नंखाया बियो नोंथाङा मा जानला मानला बुंबानो जों फोथायगोन ना। फोथायनायनि खोथा गैया नोंथां जायखिया नोंसालाया बेफोरबायदि खामानि मावनानै एसेबो मोजां खालामाखै आंनि फिसाजोआ माबा मोनसे जायोमोनबा बे सोरनि दायथ' जागौमोन। नोंथांनि फिसाज्लाजों रायलायहरनै। औ हेलौ आबा मेहेर होनाय आंनि फिसालानो। औलै आफा आंनो बुंदों मेहेर। बोरै बोरै जाखोलै आबा मेहेर हा मा खोनाखो आंलाय बेफोरखौलाय नों बेफोरबायदि जानला मानला खामानि मावनोसो थांदों नामाब्रा आबा न'निफ्राय दा बदनाम बसि बेफोर मोजां जाबाय मा खालामनानै फैखो नोङो ओमफ्राय हगार हरजालायि। आफा बेफोर गासिबो नंखायलै आं जेबोखौनो खालामाखैना आफा बिनि फिसाजोआसो गाज्रि दा आंखौ बायदि बायदि दाय फोनांबाय आं बेहाय दै लोंनोसो फैदोंमोन ओमफ्राय गोबां इदिनो आरोना आं सर्टैनो खिन्थानोसै जायखिया आंखौ बिहुस खालामबाय ओमफ्राय दाना जा जानला मानला दाय होबायलै। ओमफ्राय दा मा जाबावनांगौ बे आबा। जानायालाय मा नोंसोर बेयाव फैनानै रायलायफैदो आरो। बिसोर हगार हरथारला होमबा। आरे आफा बिसोर न'नि मानसिखौसो सोरखौबा फैनो खोन्थादों होमबासो हगारगोनलायनो आंनि फनखौनो होबावाखैरा जेन थेनसो आङो न'आव फन खालामनो होनबाय थानायखायसो होथारबाय जि दाय लगायखाबायलै आयु नंथारै बुंथारबाय आंखो। मा जायगायाव थांसनखोब्रा आबा माबायदि जायगायाव थांसनखो बिदि दाय फोनांजालाय लायनायनो दा मा जाबावगोन बे ओमफ्रायो आयौ मा खालामनानै लायोलै गथ' नोङो बबे जायगायाव ओमफ्राय जायगायालाय मा जायगायाव दंहैयो। जायगाया आफा बोरैबा हादान टाइपसोलै एकदमबारे हाजो खाथि गोग्लैयो आं मोनसे जायगायावसो थांबाय दंमोन आरोना बे खाहानिखौ खोन्थाजोबनो हाथ'ला जायखिजाया नोंसोर फैनो हायोबा फैदो आं एड्रेसखौ खोन्थाहरनोसै। जाबायना दाना घटनाया होमबा एड्रेसखौ हर दे थांनि आङो। आयौ मा जानांगौ मा जाखो दे बे गथ' सासेया। ओइ हा मा जाखो आंनो खोन्थागोनबोथ'ना नोङो। मा बुंबावनोब्रा बिमा थांनांसिगोनलाय नै फिसालाया बबावबा फासायनानै दंनो एकदमबारे जिबायदि दायावसो गोग्लैबावबाय सोरबा सिख्लायालायनो बेखौ जबरदस्ति खालामनो नागिरदों मादों होननानै बुंनानै दा लाखिबाय दंनो आरो गामिनि मानसिफोराबो जमानो मेहेरखौ हगार हराखै न'आव। मा बुंदों। औ जुरि दा थांनांसिगोन उफाय गैया फिसालानि खोथा दङ फिसालायाथ' बुंदों सोंनायाव गावलाय बिदि नङानो बिदि खालामाखै हिनजावासो फासायदों जाहैदों। बेफोरबायदि जायो नामा मानसिया हो बेफोरबायदि जायो फाल्थुकआलाय फाल्थुकनो मा जानांगौ बेला सिंनो हाबाब हा सोरखौ बेफोरबायदि खालामना फासै जाखो बेलाय आरो थांनायानोथ' मानो थांनांगौ बेरायमालाय थि भाबां बिदि बेरायना फासाय जालायना बेरायबाय होनबा बियो आं बुंखाबाय थाखायोमोन बारा जानला मानला लोगोजों लोगो दाजा जानला मानला दा थांलाबाय मानिया दिनै मा जाखो बिफा। दा मा खालामबावनो आरोलै जुरि फिसालानि खोथा दं थाङाबाबो जाया नङाना दा मोनसे मुसिबतआव फासायनानै थाबाय फिसालाया प्रब्लेमखौथ' जों थांना मोजां सोंजोबनांगोन ना दा फनजों फनबो मोजां सोंथावजाया माजाया गासिबो बाथ्राखौ
नै सोरां बाराबाथ' आं मा बुङो थानो हो बेखौ जाय जेरावखि फासायनानै थाया मानो मालाय गाव दं गावसो थांना बिदि फासायदों दा बेलाय मिहिरालाय जायालै जुरि बिदिलाय बोरै जानो फिसालाखौ नायगार नायगार थानायसो जागोन माथो थानो होहाय सोरां गाव एसे खस्थ' मोनबासो उनाव बुजिलांगोन दा बियो प्रब्लेमफोरखौ सोरथो खालामदों गावसो खालामनानै लादों दा जोंथ' खालामाखै नङालै जुरि आरे फिसालायाबो जानो होननानै जायाखैना मोनसे मुसिबतआव मानसिनि लाइफआव माब्लाबा समाव बेफोरबायदि खैफोदा हरखाबैसो फैयो दा सोरथो मोनथिगौमोन बिदि जागोन होननानै बेबा दा दायाबा फिसालानि नंजोबगोन ना नंजोबा बेफोरबायदि खोथा थायोना थानो हो आंनिबाथ' खस्थ' मोनथोंहाय बाराखौबा गावसो बिदि मुसिबतखौ लेंहरनानै लादों दा बांद्राय बेरायग्रानि मजा बेफोरो आरो लासिं बासिं सोर हिनजावखौलाय बिदि माबा हैखोसै बेलाय सोर हिनजावखौ बिदि एदावहैखो इयो मा मोनथिबावनोब्रा बिमा आं ओंखारहैनि र' मा जाबावगोन बे मेहेर सासेजोंबो मानसियानो मानसिलै बेबो गथ'आ बुजायबाबो लाखाया नालाय अख्रायावनो दा नै गावनो गाब्रबाय जानला मानलानो बेफोरबायदिजों बोरै जाबावनोब्रा मेहेर बिदिथ' जानाय नङाना आंनि लाइफआ आं बिसोरजों बोरै फासायजानोब्रा जाय दायखौ आं मेहेरा मावाखैनो बेफोर दायखौ आं लानोना बे हिनजाव बिराद चालाकलै मा जाखो बोरै नांखो मेहेरना मा होनोमोनलाय नोंनो माबायदि हिनजावलै लाजिया नोङो मालाय सेंग्राखौ बेफोरबायदि फासायनो नङा गारानो नों बेबायदि फासायनानै जेनेबा मा मोनगोन देनाय मा मोनगोन नों आंखौ फासायनानै बेखारावनो नों आंनि इज्जतखौ लुथिनो सानदों सोरबा हिनजावा हौवानि इज्जतखौ लुथिबायो नामा अब्लाबो दा नोंना कन्डिसनानो बेफोरबायदि जाना दं आरोना बांद्राय देखायनाङा दे नोंनि बेफोरबायदिया सोलिबाय थानाय नङाथ' आंनि आइ आफाया फैखागोन फैथों आरो फैब्लाबोलाय मा जानो फैब्लाबो बिसोरबो नोंखौसो गोरोन्थि बुजिगोन आं नोंखौ इल्जामखौनो बेफोरबायदि लगायबायबा गासैबो मुलुगनि मानसिफ्रानो नोंखौसो गोरोन्थि बुजिखागोन आंखौलाय सोर बेफोरबायदि साननो नों मानसियाना थिग नंखाया बेखायनोथ' बेफोरबायदि आरो साबोसे मानसिखौ बिदि फासायखो नों जेनेबा खालि सासेल' बेबो नोंनो फार्स्ट फासायग्रोबाय आङो बुजिबाय माने नों फैसा जाख्ल'ग्रा आरोना नाथाय आंनि केसाव बेफोरबायदि जाख्ल'नो हानाय नङा नोङो मिथिबाय आरे मानो दाबो ना जुदि नों गोसोब्ला बेनिफ्राय आरामसे थांनो हागोन आरोना जेबो माने मामलाखौ बेहायनो राफा दफा खालामनो हागोन नाथाय मोनसे शार्ट दङ नाय नों ओरैबाबो जेरैबो फासायखाबाय दा आरो गासैबो नोंखौ हमना दोनखाबाय बेखायनो आं मा बुङो ना नोङो मेरेसे हात मिलाल' ना नै दरखार गैया आरो मा शार्ट बेलाय आंखौ लाखिनायनि नोंहा मा मोन्थाय दंलै आंथ' नोंखौ जेबो खालामाखैना मोनसे बाथ्रायाथ' मा आरोबाव नोंखौथ' सिनायनोनो थाङा आङो नोंसो आंखौ बेफोरबायदि आरो बिदि होनना मोनथिबा नोंसिनि न'आव आगानबो होफैयामोनलै आङो बेनोथ' दा गोरोन्थि जाबायना नाथाय गोरोन्थिखौ नों सहिबो खालामनो हागोनथ' बास बिनि थाखाय किमतल' नांगोन आरोना फैसाल' नांगोन मानि मोनब्लानो गासैबो थिग जाजोबगौमोन आरोना दा नोङो मोजाङै मोजां बेफोरनिफ्राय गासैबो झामेलानिफ्राय थांफिननो गोसोब्ला आंनो नांगोन फुरा 5 लाख एकदमबारे 5 लाख होदो मोनसे आखाइजों आरो मोनसे आखाइजों एकदम फ्रि थांदो नोङो 5 लाख मा दरखार आंहा नोंनो बेफोरबायदि होनो अब्ला नों रेडि जादो मान सन्मानाथ' थांखागोनखा बाखि आरो जा बाथ्रा खुसा दङ ना बेबो थांजोबबावगोन जेबो खालामा माया आंखौ फासायनानै नों आंनिफ्राय फैसा जाख्ल'नो हायाथ' 5 लाख दरखाराबो होआ आङो आरो आंनि एकाउन्टआनो खालिखासो आंनाव फैसा गैया आच्छा दा नोंना बिमा बिफायाथ' हरगोन ना गावसिनि इज्जतखौ प्यारि दङबा आरो मामलाखौथ' बेहायनो लाखिनो नांखागोन नङाबालाय आरो रासिन प्रब्लेम जागोन माथो नोंनि लाइफआवनो नाय मोनसे आखाइजों फैसा होदो आरो नों बेफोर प्रब्लेमनिफ्राय आरामसे थांफिननो जेबो नंला आरोना बिनि किमतआ 5 लाखल' नांगोन आरोना 5 लाखल' नांगोन आरोना नाथाय आं 5 लाखल' नोंनो मानो होनो आरोना मानो होनो अब्ला नों नायदो आं मा खालामनो हायो मा खालामनो हाया बाखि खिनिखौथ' खालामखाबाय बाखि आरो खालामबावनो दंबावो नों जुदि आंनि खोथा एथ' मोजां अफार होनायखौ मानियाबालाय आंबो मा खालामहानो आरोना खालामबानो जाबाय मा खालामनो गोसो नाथाय आं फैसा होनायाव गैया दाय मावदोंबासो होगौमोन दा नाथाय आंथ' दाय मावाखैना नोंसो गलति खालामदों बेखायनो साजाथ' नोंसो मोननांगौ ओइ आंखौ मोजाङै थांनो होनोबा हो नङाबा दिगदार जागोन नोङो आरे नोंखौसो जोंनि मानसिफ्रानो हमना दंजोबो अब्लाना दिगदाराथ' नोंहासो जाबाय दङ दायो आंहा नङा दाबो एसे सम दं आंनि खोथाखौ मानिदो बे सेंग्रानिफ्रायथ' आं फैसा जानानैसो गारखागोन आरो 5 लाखजों मा मोनो मा मोना आरो आं बेफोरबायदि सान्सखौ थांनो होनो
होखाबाय आरो बे मामलाखौ आं बेयाव सिरि दोना जुदि आंनो फैसा मोनोब्लासो आं सिरि दोनगोन ओइ मेहेर बिदिब्ला नों बेहायनो हमजानानै थादो आरोना बाराबा दामजानोबो हागौ नोङो नाथाय दा नोङो आंनि खोथाखौनो मानियाबालाय दामजानोबो रेडि जाबानो जाबाय ने सोरबा हिन्जावखौ नों जबरदस्ति खालामनो थांनायाथ' बेथ' बिराद गिदिर क्राइमसो दाय आरो आं बेफोरबायदि जेबो खालामाखै आङो बेखौलाय आंसो मिन्थिगौ नोंसो मिन्थिगौ बाखियाथ' रावबो मिथिया अब्ला खाथ्राया सोरनाव बांसिन दं नोंनाव ना आंनाव गवाथ' नों बेबायदि आंखौ नों जेबो खालामनो हाया दे नायगोन आं एथ' मोजां अफार होदों गावनो फैसा होबानोथ' जोब्बायमोन ना बेफोर मामलायालाय आरो मा नों नोंनि रास्ते आं आंनि रास्तेमोन ना आंनोथ' बास फैसाजोंसो खोथा बेफोरबायदि मालाबाबो जाया दे होमबालाय मिजिंखौ बेसेबा बोसोरनि उनाव लोगो मोनदोंमोन आं रायलायनो गोनांथ' गोबां खोथा दङमोन नाथाय सिगांनि बायदि जोंनि गेजेराव जेबो सोमोन्दोबो गैला खोथा बाथ्राबो गैखाला आरो सोंनोबोथ' सोंनो माबोरै नोंबोथ' हाबायानो जाबायबालाय मिजिं दा आंबो आंनि गोरोन्थिखा नों बायदिसिना बुंबाबो आं खोनासंनानैल' थानो हासिगोन जेबो फिननाय गैखाला आंनाव नाथाय फंसे खोथाखौ सोंगौमोन आरो आं मिजिं आंनि फिसाजो मिलिसाखौ नाथाय सोंनोबोथ' माबोरै साहसखौनो मोनाखै दे बिमानि गासैबो मोन्थायखौ खोमाना लाखाजोब्बाय आङो अब्लाबो जुदि आंनि फिसाजोआ मोजाङै दङबाथ' जेबो नंला माब्लाबा जोबोद गोसोखाङो नाथाय मा खालामनो नायनो हास्थायबा मालाय बहाथो नुबावनो आरो सोंनोबोथ' हाखाला नालाय मेहेरमोननावबो सोंनो माबोरै सोंबाय थानो बिसोरबो आरो आंखौ सानगोन ना जे गोदोबा जेबो मिथियासै दासो बेफोरबायदि सोंबाय थानानैलाय मा मोनबावनो नों खुसियैनो दंखायो खोमा न' मिजिं गावनि लाइफआव आंनि लाइफआथ' धंस जाखाबाय बाट आं इसोरनाव बेखौल' आरज खालामगोन दायो आं गोदो जि खालामना फैबाय नोंजों नोंनि लाइफआ आरो मालाबाबो बेफोरबायदि आलाय सिलाय दाजाथोंसै जेब्लायबो खुसियै थानो हाथों आरोना लाइफआव बाजै हेइ बाजै नानि मा आयौलै बाजै गावहा मा मायाव सानाबनानै दङ आङो ना दिनै थारैनो जोबोद खुसि दा हाबाब मानि खुसिसै आरे खुसिनिनो गोबां रिजन दं आंनाव बाजै जेन'बा नानि मा नोंना एक्टरा नोंखौ आइ लाभ इउ बुंहरबाय नामा आइ लाभ इउथ' बुङाखै नाथाय मैया जे फैदोंमोन ना बाजै मिन्थिगौ ना गावहासो बिमानो बायनो होखाथारदों आरोना गिफ्टखौ ओमफ्राय जेनेबा गाव जेबो मिन्थियै बायदि आंनो होफैफ्लाबोलायोब्रा बियो लक्ष्मणआ मा होनदों नानि गिफ्ट लाबोलायदों नोंनो माथो गावहा मैया खिन्थायाखैमोन आंनो दिनैथ' खिन्थाबायना ओमफ्राय बिमायानो खिन्थाखाथारदों बिमानो गावहा बायनो फैसा होदोंमोननो ओमफ्राय गावहा बारा चइस खालामनो रोङाना बेखायनो दा आं जोबोद खुसि आरोना बिदि आंखौ एफाबां सानो बाजै ओरैनोथ' एक्सप्लेन खालामा गावनि साननायफोरखौ सायाव दिन्थिया खिन्थु गोसो सिङाव दङ आंखौ बिराद सानो बियो नुबायना नानि बेफोरबायदि अनग्रा लाइफ पार्टनार मोननांगौआबो गोबां गोब्राब दा दानि जुगाव खायफा आरो सा साज्रांल' अनो खायफा आरो गोसो सिंजों ओरैबायदि अनोना सायाव दिन्थिनो हाया खिन्थु थिग बेबायदिनो नोंनाबो हिर' आरोहाय सायाव माने जों जेबो देखायनो हाखाया बियो औ बाजै बे हरा मानो जायो साना मानो जायो आरोथ' दिनै अखा हाबावबाय बरिया नांबाय गोसोखौ अखायानो फैथारामोन नालाय आयौ टुनटुलिनि लाइफआव मालानि जुगाव सान्थि होनना फैफिनगोन दे ओमफ्राय आङो बिदि टेनसन दं होननानै दुखु खालामबाय थानो हायालै बै मानसिखौ हमनो मोनथारबानो आंनि प्रब्लेमानो खम जाथारबायलै बहा खारखुमानानै थाखो बियो र' ओंखारगोन बियो ओंखारगोन हमनो मोनस्राबानो जोब्बाय आरो आंना बे खामानि लाइफआनो मोजां खालामनो थांबा माबा फाल्थु माबा मोनसे गुबुन दस्रा जाना होयोलै मा जाबावनो बिदिजों टुनटुलि नोंनि लाइफआ